मा लांफैदोंमोन नोंसोर बेहाय? थालिर लांफैदोंमोन जोङो थालिर दाउखा गैया मोनासै सोरबा लानानै थांजोब्बाय नै आं लेबुसो लाना। ओमफ्राय मा खालामगौमोन? अमा बेदरजों संनो नागिरदों आं थालिर दाउखाखौ गैया सोरबा खावनानै लांजोब्बाय। भिडिअ बानायनो नागिरदोंमोन नामा? भिडिअ बानायनो नागिरदोंमोन? भिडिअ बानायनो नागिरदोंमोन नै अखाबो हादों दैयाव दै बाना बायदि जादों दै बानायानो जादों। मा गामि बे? बबे एरियानिब्रा? ए मालायनि लेबु खादों। एम्बु बेदरजों संनो नागिरदों आङो। गोरलै गोरलैखौल' खानानै लांसै बारा गैया। गोरा गोजासो माथो। नैलाय नै फिथाइया नैबे गोमो नै नेरसोन बिलाइ नेरसोन बिफांनि फिथाइया नै गोमोना नै गोसोम जायो ओमफ्राय नैबे एसे मोनजिगा नै बिदि खालारनि जायो ओमफ्राय गोथांथारबो दंमोन दा सिरिबाय खोमा अबाव थांखो नैलाय गोथांथारा नै गोथाङानो बिदि जायो गोथां बे मोनजिनाय नैबे गोमोन सिरिलायबायनो नैलाय खादो नेरसोन बिलाइया बेब्रा रां गोरलै गोरलैखौ थोबाय एम्बु बेदरजों संनो नागिरदों ओमफ्राय मा ओंख्रि संखो बाजै? आलु सयाबिन संनो नागिरदों। दासो देमदों आं नै आलु ओमफ्राय एसे थालिरा गैया थालिरजों संनो नागिरदोंमोन ओमफ्राय थालिरखौ सोरबा लानानै थांजोब्बाय बिदांल'सो ओरै गोलाव एम्बु बायनानै लाबोदों सेरसेयाव 160 गोजोबथारनो गिदिर
बिबा बुरजाथारना एखायनो थावखौ एसे बुरजा होदां सामब्राम बानलुखौ मोजां खालामनानै लानांगौ नैबे मस्ला बानलु सामब्राम गुफुर देनायखौ एसे मोजां मोदोमनायनि नैबे जिरा गोजा सामब्राम गुफुर नैबे एम्बुखौ होनोसै आं दा नै गावनि दै ओंखारबावगोन दा गावनि दै ओंखारबासो दैखौ होगोन संख्रि हरनानै होखानोसै हालदैखौबो हरखानोसै आङो हालदैखौ हरखांनानै मोजां एरग्लुंनानै लानांगौ खोबनानै दोनथ'नोसै दसे थाहाबनायनि उनाव आं नायनोसै माबायदि जाखो नै गावनि दै ओंखारो बे गावनि दै ओंखारनाय गोजा आरो एम्बु बेदरनि गावनि दैयानो बुरजा ओंखारथारबाय नै गावनि दैया रानग्रोथोंसै एसे ओमफ्राय दा दैखौ होनोसै आं एसे होबानो मोनसिगोन बियो गावनि दैयानो बुरजा ओंखारथारबाय नालाय खोबहाबनानै दोनबावनोसै आं दसे रानबाय रानथाबजोब्बाय मोजांनो दा आं दोनथ'नोसै एसे दैखौ होबाय आं खोबनानै दोनसै आं दसे रस ओंखारनायनि मस्ला मस्लिखौ हरनानै दोनजोबखानोसै आं जिरा बे सामब्राम गुफुरखौबो हरजोबनांसिगोन बे दैया रानबानो मोनबाय आरो खोबहाबनानै दोनबावनोसै आं दै रानसान्दि नेरसोन बिलाइखौ बोस्रोदनानै लाखानोसै मोजां सुखानानै लानानै बिदि बोस्रोदनांगौ आरो नङाबा बिदि बोस्रोदनानै सुबा दिगदार जायोना सुनायाव गलांजोबोसो सुनबा मैला थायोना बिसोरो बिलाइफ्राव मैला थायो मोजां सुनानै लानांगौ रानबाय नै आंनो नेरसोन बिलाइखौ मोननायावसो हरखानांगौ नङाबा मोदोमा
गोथाव मोदोमथारबाय खांनोसै आं मोनबाय